बाक्सा जिल्लानि बागानपारा जफादोंआव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि बिपिएफनि सा 100नि बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि आवथायाव थानाय जफादोंआव इउपिपिएल दोलोनि मोनसे ग्रेन्ड जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बिटिआर हालामाव सानफ्रोमबो गोबां सुबुंफोरखौनो इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय थानायखौ नुनो मोनो। थिग बेबादिनो दिनै बिटिसि हायुङारि खुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि बियाब 25 नं बागानपारायाव बिपिएफ दोलोनि सा 100नि बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। बागानपारा बिटिसि बियाबनि आवथायाव इउपिपिएल दोलोआव गोदानै जयनिं जाफैनाय बिपिएफ हान्जानि सा 100नि बांसिन सोद्रोमाफोरखौ बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ इउपिपिएल दोलोआव बरायो आरो फैबाय थानाय समाव रायजोफोर आरो बिटिआर ओनसोल जौगाथायनि थाखाय इउपिपिएल दोलोआव थानानै गोख्रों खामानि मावलांनो बोसोन होयो। बाक्सा जिल्लानि बागानपारा ब्लक कमिटि इउपिपिएल हान्जानि बानजायनायाव खुंजानाय इउपिपिएल दोलोनि बे जयनिं हाबाफारियाव मिरु इउपिपिएल हान्जानि लोगो आफादगिरि अन्जन सरकार, बागानपारा ब्लक कमिटि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि सादन बेश्य, गाहाय नेहाथारि अपूर्व कुमार दास, मिथुन गयारी, लाइमोन गांखं इउपिपिएल हान्जानि आफादगिरि दैरेन सिंह बर'जों लोगोसे गोबां मावथिफोरा बाहागो लादोंमोन। अनिल रामसियारि, आमिनगाव बर' लादांमुर गासिबो बिपिएफनिफ्राय जयनिं जानाय बिथांमोना जोंनियावथ' जफा दं हिसाबै जों बयबो मिथिगौ बांसिनानो इउपिपिएल आरो सोमश्री बर' 3 नं मणिपुर, रन्जिला बर' 3 नं मणिपुर, चित्रा बर' 3 नं मणिपुर, रतनी बर' 3 नं मणिपुर, मनमती बर' 3 नं मणिपुर, मिनु ब्रह्म 3 नं मणिपुर, टिप्रि ब्रह्म 3 नं मणिपुर, सनायश्री गयारी 3 नं मणिपुर, मिलिना बर', मयना बर' 3 नं मणिपुर, सुलिखा नार्जारी 3 नं मणिपुर, निनति बर' 3 नं मणिपुर, मामुनि बर' 3 नं मणिपुर, थेले बर' 3 नं मणिपुर, सरला बर' 3 नं मणिपुर, आलारि बर' 3 नं मणिपुर, दंबोयो मिनुति बर' शान्तिपुर, बर' शान्तिपुर, रानी बर' 3, सीता बसुमतारी दक्षिण मध्याबारि, सिमां बर' दक्षिण मध्याबारि, हेमारानी ब्रह्म दक्षिण मध्याबारि, नीलिमा बर' दक्षिण मध्याबारि, विमला बर' उत्तर दिगपुर, नाब्ले बर' शान्तिपुर, नीलिमा बर' शान्तिपुर, दैब्रु बर' शान्तिपुर, सनिता बसुमतारी शान्तिपुर, सारि नं मणिपुर, बसुमतारी उत्तर दिरिङापुर, प्रमोद बर' आमिनगाव, प्रमोद बर' आमिनगाव, आमिनगाव, बुधुनि बर' आमिनगाव, बुधबारी बर' आमिनगाव, मनिता बर' शान्तिपुर, मिनति बर' उत्तर दिरिङापुर, जयन्ती बर' नाम होनो थालांदों ना सोर थालांदों
थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।